बेनिखायनो जाय बिथांमोना बर' हारिनि थामोनथा Dede. Dede. Sampai deh. Dede. Kamkini jalan nih, kamera lebih baik nih nang sini. Yo, line. Kare? Hah? Yo, pistol. Kamera sini jeng, lance tasnya. Mama jabai. Kita jabai tuh. Jabaयानो ओंखाम जानोसै आं नै दाउ लादों लाब्रा दालि आबुं ना अमा जादों जानाया गोसो जादों मालाय दाउ बेदरजों जादों गैया जाना दाउखौ जानो फैदोंमोन आं मोनसे लाना फैबानो जायो दाउखौ जागौमोन दा गोथावसो ओंखामखौ फुंबाय मानसिया एसे भिडिअआवथ' बांद्राय ओंखारखायाखैमोन नालाय लकडाउनाव जादोंलै खय बोसोर जाखो आदा 2014 Part2 टिमाव दङ नायनि मा जायो केमेराया खारबाय सुनबाय केमेराया खारबायसो खाथियाव औ साना माबाबायना सान्दुङा मोदै फिल्मनि डाइरेक्टर प्लास केमेरा डिअपि गासिबो बिथांजों दिनै लोगो मोनदों बिराद गोबावनि उनाव आरो आंनि चेनेलावबो फार्स्ट टाइम आदाखौहाय माइकेल मुसाहारि बिथांनि नामा नोंथांमोना सोरबाफोर डाउट जानानै दंमोनबा मिथियामोनबा आं खिन्थानानै होबाय आरो बांसिनानो सिनायखायोबो जानो हागौ मानो होनबा केमेरायाव बांद्राय फैनाय जायाना बिसोरो खामानिखौल'सो मोजां मावो खोनाबाय नंगौ बुंनानै दं मानसिया एसे आं आरो बुंनांगौआनो नोङो आन्सार सेरखौ जाजोबगोन 2016 ज' खामानि मावनायानो बेनिफ्राय दिनै लोगो मोनफिनबाय आरो दा जों मा खालामनो नागिरदों आदा फट' खेबजानो नागिरदों खेबजानो नागिरदों दे खेबजानो लाखिबोदो रोल ओंखाम जाखांनानै नै एसे बाहेरायाव ओंखारबाय बिराद गरम जाबायमोन फट' लागासिनो दं नै लोगोफोर दिनैहाय 5 बड' फिल्म एवार्ड श'आवहाय आं फैदोंमोन ओमफ्राय बिथां रिंकि एक्ट्रेसखौ लोगो मोनबाय बेहाय होनदो हेलौ खुलुमबाय बयनिसिमबो माब्ला सफैया ओरैनो जोंथ' 1.5 आवारानो जाबाय बेहाय सफैनाया ओंखामबो जाखांबावबाय जोङो प्रग्रामबो दसे नायखांबाय ओमफ्राय थांफिनसै प्रग्राम नायनो अब्ला नोंथांमोनहा नायलांबाय थादो दा देखायलांबाय थानोसै मोजां पारफर्म खालामनायफोरखौ होनानै होबानो जाबाय औ दे जागोन दे नाइस टु मिट इउ लागोन दे जेबो नङा दाम खमखासो लानोसै ना सोरखौबो दे ओरैनो हर हाय न दे मा भिडिअ बानायनो नोंबो ओइ Sorry, मेमनिसिम साबायखर बावबाय जोंनि आर'नाइखौ गनायना लानायनि थाखाय बे समाव जोङो सावथुनखौ स्क्रिनिं खालामग्रोगोन जायफ्रा
नमिनि मोननो हाबाय बेनि उनावहाय जेब्ला प्राइज डिस्ट्रिबिउसननि सम जागोन अब्ला मेमखौ जों जौस्राङाव लेंहरफिननाय जागोन थेंक इउ Details to the GS or President of Visa for crediting rupees of 50,000. Lwgw Mwnkhw मानगोनां जोंनि दिहुनगिरि एबा प्रडिउसार बिथांखौहाय जौस्राङावहाय नुजाथिफैनो गुरै खावलायदों बे बान्थाखौनो गथायगोन मानगोनां श्रीमती अनजालि दैमारि बिथां Best Short Film First Runner-Up Lwgw Mwnkhw. Put your hands together for the Best Short Film First Runner-Up Lwgw Mwnkhw. Sponsored by the Government of Bodo Territorial Region. Please, huge round of applause, ladies and gentlemen, for Zinsar. गाड़ी पार्किंग आने Dah, medium. Bye. Bye bye. Thằng xem. Are you ready? Okay. बिथांमोननि खाथियाव आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ आं बावहरबाय जाय बिथांमोना रुंसारि जालांबाय बेनिखायनो जाय बिथांमोना बर' हारिनि थामोनथानि थाखाय जुजिनानै गुबुन हारिफ्राबो नायनो हानायनि खनसे दिल्लीयाव बे एवार्ड सेरेमनिखौ लानांगोन आरो बिनि थाखाय बेसेबां खरस थांगोन आं मिथिया नाथाय आंनि फारसेनिफ्राय आं देग्लाय सानदों जे बेवहाय 1 crore बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय खरस खालामगोन बे सेरेमनिखौ खुंनो थाखाय
जुजिनायाव The nominees are जोहोलाव नों बेवहाय मा खालामबाय दं हारसिं मा खौरां दुखु जानानै दं आं मानिथो दुखु गोसोथोबाय आं सोरखौबा मानो ओरैनो मानो सुनिखौ थैयो मानो सुनिखौ गोसोथोयो लोगोसे बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो बे समाव आखायाव लादों बिसानि मानगोनां जोंनि गाहाय आलासि मानाव गेदेर मुस्रि प्रमद बर' बिथांनि थाखाय जों बयबो बिथांखौहाय आखाइ खबनानै बरायगोन बाथि बर' फिल्म एवार्ड जि मोनसे सेरेमनि बेखौ सामलायनाय मानगोनां सामलायगिरि नोंथांमोन बर' फिल्मनि जि मोनसे आफाद दङ बे रिजाल्टआ दा जोंनि लेफाफा सिङाव दङ बिथांमोन CM सारा बे लेफाफा सिंनिफ्राय रिजाल्टखौ फोसावनानै होगोन बेस्ट फिचार फिल्म दखना जोमै This feature film दखना जोमै produced by Two Brothers Entertainment. I would like to request the team Dhaka Zamai, please come up. Producer, please come up on the dais. गोजोन्थों खावलायबाय Pankaj Lahari and his team. Producer. Put your hands together, ladies and gentlemen, for the best Bodo film, Tikendrajit Najari Dakha Zamai. Please line Jani. Okay. आखा खोलना है बॉयबा जोरदार तालियां होना चाहिए यहाँ पे for the late Tikendra Nazari Best Bodo Feature Film Award. Hip hip hooray! Hip hip hooray! Now the check of rupees 1 lakh. Which is sponsored by Government of Bodoland Territorial Region. Thank you, CM sir. Actor में रुमसारी
जोनोमा आथिखालनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नागरासारा गामियाव 1975 इं मायथाइनि 6 अक्ट'बराव जादोंमोन। बिथाङा सासे गोदान मुगानि राफोद फावखुंगुरमोन। बिथाङा अन्नायनि दौले, सिमा, खुगा गेवा आरो गोबां सावथुनाव फाव खालामदोंमोन। मिउजिक भिडिअफोरावबो फाव खालामदोंमोन। बिथाङा थांनाय 2015 इं मायथाइनि 9 सेप्तेम्बराव अबथिरायै बे बुहुमनिफ्राय जोंखौ नागारनानै थाङो। The nominees are मा बिदा सोरनि बिदा आंहा दिनैसिम बिदा मावाखै बिदा बेखौथ' लजिक बुङो। दानि जुगनि सिख्लाफोरा थोंजोङै रिप्लाइ एन्सार होआ। लाइजामा खालि मिन्स गोसोआ खालि। माने दासिम बे गोसोआव रावबो जायगा मोनथ'वाखै। माने आं बे खालि गोसोआव बासा होनो हानायनि सान्स दं।